हेलो लोगोफोर नोंथांमोन गासिखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायहरबाय बिराद गरम सान्दुं गोसाथार ओमफ्राय मैगं खागासिनो बारियाव बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनि बारियाव बिराद मोजां मैगं दं जोंहा दायो नोंथांमोना जायफ्रा नायनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै भिन्दि फार्स्टआवनो बिराद थाइखायो नै मा अरनाय जायो साफा इदि जाजोब्बाय मैथायाबो माने हाग्रा दंना लोगोफोर नै दांख'नो हाला भिन्दि बिलाइआ माबा मा होनो एम्फौ अरजोब्बाय जोंना गुमा जायो ना मायोथाय गुमा साफा नै इदि जाजोबो बिराद थाइदों आरो थाइनायालाय बिरादनो बानलु थफाबो दंफैयो नै ओरैजाय थाइहांबाय खुमब्राया ओरैजाय बिराद सिरियो ओमफ्राय लोगोफोर खुमब्राया नोगोद सिरियो जोंना बैसाङा लाखिनो हाया नै दिरुंसो नालाय साफा खुमब्राया गुफुर जाहांबाय नै सोरनोबा हांसोजों जानो दाउजों जानो गोसोबा बिहरनो हागोन आरो जोंनियाव जोगोनाराबो बिराद थाइखायो लोगोफोर ओरैबायदि गरम ना लोगोफोर नै आं फांखा फिसा लालायदों नै माने गसंजाला दुरुङा देमबायजोब्बाय अयथासार फिथाइ थाइदों जोगोनाराबो गिदिर गिदिरनो बिमा मैगं खानायाव फैफानानै भिडिअ लाबावबाय आं आरो नोंथांमोननोबो देखायबावबाय जोंनि मैगंखौ माने जेबो मुलि होआ ओरैबायदि थाइखादों जोंनि जोगोनार फिथाइया खुमब्रा फिथाइयाहाय ओमफ्राय बे दुरुं फिसायावसो लाखिनो हायो नालाय लोगोफोर एथ' गिदिर गिदिर जोगोनार नालाय एथ' थायो औवानि बैसां होनो मोननांगौमोन आरोना नुदोंना लोगोफोर नै सेवबाय दा बेयो बिदिनो जायो आरोना नै गेसावखासै बेरे सुनानै नै बेरेयानो सुगासिनो नै दाबो नै इदि बेरेयानो सुयो आरोना लोगोफोर बेरे फिसा फिसाया नै जाबायदि सुनोसै ओमफ्रायो गाज्रि खालामसै आरोना जोंनि मैगंखौ जोथोन लानोबोथ' बारा रावबो टाइम गैया जोंहा बिमायाल'सो जोथोन लायो खोमा नै बिराद थाइदों सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन डाइरेक्टनो हाबानि मैथा गोजा आयै मा खादों नों गोरलै गोरलै बिराद थाइखादों नै बहलबो दं आरोना नै हाग्रा जाजोब्बायहाय नै लोगोफोर नै आइ बहलबो गोलाव गोलाव दं माथो नै मैगं बागान बेयो जोंनि एकदम मुलि होआ आरोना जोंहा न'आव जानो आन्था गायनायल' ओमफ्राय बेनो बिराद मैथा बांगाल बागानखा आग्लायजोबो आरोना माखौ जाथ्र'नो फान्थाव दं नै मालाय आइमोना गासिबो दंजोबथारो खायला दं नै गोखा फिथाइया जा मोजां थायदों दखानाव लांखादों आइया खायला बिफां दं नै बिरादनो ओमफ्राय बिराद फिथाइबो थायो माब्रै मोन्दों मोदोम मथि मथिफोर नोंथांमोना गरमखौ आंथ' सहायनोनो हाला आयु लोगोफोर मा खालामनो बे बोथोराव माइ गायनांगौआ साधारन नङाना हिनजावफोरनि थाखाय आयै खुमब्रा फानहैया दिनै थामाम गरम बाब्रे जा अन्थाव खालि लोगोफोरा आइया नायलाय लांथियासो बाव बिखुं बेलाबलायनायनो नै खायलाया जोगोनारा साफा एम्फौ अरजोब्बाय सेवबायसो जोगोनारा बेरे सुजोब्बाय नालाय बहलखौ माबायदि बेरे सुयो आयै सुथि ओरैबायदि गरम ना बाब्रे लोगोफोर नै मैगं बागाननिफ्राय फैग्रोबाय आङो सान्दुङा अयथासार बाब्रे लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा खिथानि आङो मा होनो जोंना अमाया फिसा जाहांहां आयौ अमा फिसा जाबाय आयौ अमा फिसा जाबाय फैलाय Oh my god! Wow! मासेल' देखायनि आं लोगोफोर नोंथांमोननोबो अमाया आंनिसो अमा जोख्लि आरोना लोगोफोर नै दासो मासे जाजेनबाय माबेसे जागोनबा
मानो इदि उन्दुनासो थायो अमाया ए